लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नुना मिथिबाय जानांगौ जों दा मुर्ति लायनो थांनोसै दिनै जाबाय माबार सुनिबार बेलबरन ना ओरैबायदि आरो ना बेयाव लायसिगोन जों दा ट्रेक्टराव जोंना दङ दा मिथुन बर' बिथां नोंथांमोना मिथिगौ रस्टार बिथाङा स' नायलांबाय जादों लोगोफोर नै जों दायो मोनफैबाय मुर्तिखौ लांनो जायगायाव बिराद मोजां मोजां बानायदों आरो थिखांदो मोननै लाबाय थिखांगासिनो हेल' भाई मा बुङो Jangan ada hari makan dengar. এতিয়া আপুনি ছাগলীজনী উত্তৰৰ দিশে মুখ কৰিব লাগি এৰি দিব লাগে Halo, salah, gelap. Ice cream. Dengan ya, Tuki di takai, berat lain dang deh. Kucing kau bocah ke? Nenek. Kau bocah baik. Berat lain nanti nih. Mama lah deh. Tuki jokar. Halo. Mana? Oke, ada. Kasih logoper. Video bikinan sila, bye bye, love you all.